एनआईनि स्पेशल कर्टआ रबि बसुमतारी एलाइस रंजा बाजा बिथांखौ लाइफ टाइम माने इमप्रिजनमेन्ट जाबजीबन कारादण्ड फोसावदों। बिथांमोननि जि केस एनआईए आरो सीबीआई जिखौ खालामबाय थादों बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेखौ बन्द खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ हगारनायनि बेबस्था खालामनांगौ। जोङो स्पेशल कोर्ट सीबीआई एनआईए बा हाई कोर्ट सुप्रिम कोर्टखौ जों अनार होयो आरो महामान्य आदालतआ जि मोनसे न्याय बिसार खालामो बे थिगानो दङ, किन्तु नैबे जि न्याय होदों बिनि सायाव जि भार्डिक होदों बेखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया। दाखालि बावै जोङो नुदों जे नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि एनआईए बे एनआईएनि स्पेशल कर्टआ रबि बसुमतारी एलाइस रंजा बाजा बिथांखौ लाइफ टाइम माने इमप्रिजनमेन्ट जाबजीबन कारादण्ड फोसावदों आरो आथिखालाव जोङो जिखौ जोंनियाव तथ्य दङ आरो जोङो सेन्ट्रेल माने जेलाव जाय बिथांमोनखौ लोगो हमदों जे गासै 59 एनडीबीएस एनडीबी आरडीआर गुबुन गुबुन हान्जानि बेयाव एनआईए आदालतआ बा सीबीआई आदालतआ बिसार खालामबाय थानाय जेलाव दङ। दा दाखालि बावै एनआईए आदालतआ बा एनआईएनि स्पेशल कर्टआ रबि बसुमतारी बिथांखौ जि लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट होबाय बियो भेरि माच आनफर्चुनेट आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै सोंखारिदों। आङो एसे सिगाङाव एसामिस आरो गुबुन गुबुन टिभि चेनेलावबो बे बाथ्राखौ रिसेन्टमेन्ट आङो होदों। जे बाथ्राया जाहैबाय जे 2020 27 जानुवारि बे गोजोन गोरोबथानि सिगां बा बिटिआर गोरोबथानि सिगां जाय बिथां जेलाव दङमोन सुक्तिनि उनाव बिथांमोनखौ हगारनायनिसो बेयाव बाथ्रा दङमोन आरो 9.4आव क्रिमिनेल केस आरो हाइनियास आरो नन हाइनियास बे केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा दङ। दा बेबायदिनो जोंनि मिथिनायाव आसामनि हम डिपार्टमेन्टआ जोंनो जि तथ्य होदों 263 नाम्बार्स अफ केसेसखौ अलरेडि उइथड्र खालामबाय आरो माखासे केसा दिनै उइथड्र जानो गोनां दङ। दा बेबायदि मोनसे समाव जेराव जोङो भारत सरकारजों सावरायदों, भारत सरकारनि नखर बिफान हम डिपार्टमेन्टखौ जों बुंदों, आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनायाव जों बुंदों, हाई लेभेल जिखिनि अफिसियेलफोर दं बिथांमोननि सावरायनायाव बुंदों जे सान्ति सुक्तिनि उनाव जाहाथे रावबो बेबायदि सीबीआई आरो एनआईएनि आदालतआव भार्डिक मोननो गोनां जाया आरो सान्ति सुक्तिनि मुल आधारानो जाबाय जोंनि ओनसोलखौ गोजोन लाबोनाय, पिस लाबोनाय, सान्ति लाबोनाय आरो नैथि आधारा जाहैबाय जे बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि थाखानाय 6 सिडिउल बिटिसिखौ मोर पावार, मोर अट'नमि, मोर एरिया एक्सटेनसन बेबायदि माखासे एडिशनेल माने बेयाव राइट्स होनानै बेखौ माने बांसिन क्षमता गोनां खालामनाय। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों। टुडे टुमरो बियो जाफुंहैगोन बा जोबहैगोन। नाथाय 59 जि जोंनि बारग' एनडीबी हारिनि थाखाय जायफोरा नांबाय आरो दिनै रन्जन दैमारि आरो माखासे जोंनि जि 7 नाम्बार्स बिथांमोनखौ दिनै सीबीआईआ स्पेशल कर्टआ भार्डिक होनानै दोनदों, गुवाहाटी हाइकर्टआ भार्डिक होनानै दोनदों आरो बेखाय जोङो सुप्रिम कर्टआव बिनि आपिलखौ खालामनाय जाबाय, पिटिसना फाइल जाबाय, खेबनै हियारिं थांबाय, नेक्स्ट हियारिं दंबावो। दा जों खोब पजिटिभलि जोङो जायफोर सिनियर एडभकेट जायफोर माने बिनि सायाव खामानि मावदों जों पजिटिभलि बिखौ लानानै जोङो आवगायबाय थादों। नाथाय बेबायदि समावनो जों मालाबाबो सानाखैमोन, मालाबाबो लुबैयाखैमोन आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोख्रोङै सोंखारिदों भारत सरकारखौ, एनआईए स्पेशल कर्टखौ जे कुनु कारनाव सान्ति सुक्तिनि उनाव बे कर्टआ सोरखौबा आरोबाव जाबजीबन कारादण्ड सोरखौबा दायनिगिरि खालामनानै भार्डिक होनाया बे कुनु कारनाव एक्सेप्टेबल नङा आरो बेखायनो जोङो थांनाय 15 नभेम्बराव भारतनि नखर जि नेहाथारि हम डिपार्टमेन्टनि हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाखौ जों जेला लोगो मोनो आरो बिनि उनाव जेब्ला जोङो भारत सरकारनि नखर बिफानजों 10 जानुवारियाव सावरायो बे समावनो जों स्पेसियेलि बुंदोंमोन जे जायफोर जेलाव दङ बिथांमोननि जि केस एनआईए आरो सीबीआई जिखौ खालामबाय थादों बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेखौ बन्द खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ हगारनायनि बेबस्था खालामनांगौ।
दा बिथांमोना बिनि सायाव इनिशियेटिभ लागोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनैबो जोङो लानाय नुवाखै जोङो स्पेसियेल कर्ट CBI NIA बा हाइ कर्ट सुप्रिम कर्टखौ जों अनार होयो आरो महामान्य आदालतआ जि मोनसे न्याय बिसार खालामो बे थिगानो दङ खिन्थु नैबे जि न्याय होदों बिनि सायाव जि भार्डिक होदों बेखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया खारन शान्तिनि सुक्तिनि उनाव आरोबाव सोरखौबा जुदि भार्डिक होनाय जायोब्ला बे शान्ति सुक्तिनि माने टटेल जि बेसिस बेखौनो बिसोर भायलेसन खालामनाय जादों आरो बेखायनो आं खावलायो जे NIA स्पेसियेल कर्टआ जि भार्डिक होदों बे टटेलि एगेन्स्ट दा पिस माने एग्रिमेन्ट आरो बेखायनो जोङो गोदानै आरोबाव बर' हारिनि जानानै एकर्ड सिगनेटरिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननो जों स्पेसियेल लेटार हरगोन खारन NIA CBI गासिबो हम डिपार्टमेन्टनि आन्दारावनो जुदिও बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट एजेन्सि दा बेखायनो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे NDB रिलेटेड आरो एकर्ड रिलेटेड जेसेबां केस दङ बे जि दायानो जाया मानो सिगाङाव दायनिगिरिमोन खिन्थु एकर्डनि उनाव बिसोर दायनिगिरि नङा दा बेखायनो जातिनि सार्थआवसो जिहेतु बिथांमोना नांदोंमोन बिथांमोनखौ हगारनायनि खामानि मावनांगौ आरो केस माने नोङो हियारिं खालामनानै सोरनिबा जाजमेन्ट होनाय मेटारखौ बन्द खालामनांगौ दिनैनि बे प्रेस मिटनि बा नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आङो स्पेसियेलि सरकार आरो रायजो राजाखौबो आङो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय बिथांमोनखौ उदां खालामाब्ला दुलाराय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पष्ट बाथ्रा जे NIA स्पेसियेल कर्टआ जि जाजमेन्ट होदों बे जाजमेन्टनि सायाव जोङो भारत सरकारनि हम सेक्रेटारि बिथांनो जोङो स्पेसियेल लेटार हरगोन आरो 59 जि सुबुं दङ आरो एडिशनेलि 7 नाम्बार्स अफ रन्जन दैमारि जर्ज बर' आरो गुबुन गुबुन जि दङ बिथांमोननि बेलायावबो माने आलादा आलादा मोननै लिस्ट खालामनानै जोङो हम सेक्रेटारिनि लेटार लिरगोन जाहाथे बिथांमोना जेलनिफ्राय गनांगौनि थाखाय गभर्नमेन्टआ NOC होनांगौ 2 नम्बरा जाबाय बिथांमोननि जि हियारिं बियो कमप्लिटलि बन्द जानांगौ आरो बिथांमोनखौ लांदां अख्राङाव हगारनानै हरनांगौ आरो बे जि माने NIA नि जि मोनसे बिथांमोनखौ जि क्रिमिनेल मोनसे नोजोरजों नायनाय बियो खोब दुखुनांथाव आरो बेबायदि ट्रिटमेन्टखौ जोङो सहायनाया माने जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा गोजोन्थों।